लागाय गाइस फाइनालि गाइस नै आबैनाव फैलायबाय आरोना नै जों नै आबैया इमु देगासिनो हनै लागाय फैलायबाय नै न'आ मालाबानो कमप्लिट थाबाय अह दाब्ला गुब्ला जानो फैबाय नै गलानो साइकेलजों नै लागाय फैबाय आबैनाव न'आ नै मालाबानो कमप्लिट थाबाय थिं होबावनांगौ खिन्थु फैनाया बारा हायाखैमोन न'खौ एसे कमप्लिट थाबायानो साइकेलजों फैबाय नै दाब्ला जाजों साइकेला नुबाय गाइस गौरां क'क्राझार पारखार लानायाव माबायदि आं बे साइकेलजों खस्थ' खालामनानै थाङो नोंथांमोना नुखायो आरोना बे साइकेलखौ माने गौराङाव थांबा क'क्राझाराव थांबा बे साइकेलखौनो आं लाङो बिराद हेल्प खालामबाय आंनो बे साइकेला जेबो आंनो बेफोरबायदि अलखद जाफेराखै आरोना बे साइकेला बिराद हिटैनो दं दा बे साइकेला ओरैहाय नै कलदिखर दङ कलदिखरा जाला नामा आबै कलदिखरा जाला ओमफ्राय नै न'आ कमप्लिट थाबाय दाब्लाया मा खालामखो ला एसे बारसिलाबायसै नामा दाब्ला बैनिफ्राय हो नों बारलाय दे नों बारलायबाव फैथियाव आखाइ हमथानो साइडजों दे आखाइ हमथानो खालामनायखौ दे होद ओरै दङ नुबाय आबै केमेराया बारा मोजां नङालै लागाय गाइस नै आबैया नुबाय एमावआ नै एमाव देनानैसो आबैया एमावआ नै माबायदि खस्थ' देनानै एमाव फानो आबैया नुवाखै आबौआ बावनो उन्दुयो नै औ नै मैसो नांगासिनो आबौआ बिराद खस्थ' बावनो उन्दुयो नै आबैया हो मोजां थाबायनो हाथारबाय सोरो हादों गोसोनायावसो बायफिनबाय खोमा नंथारदां थांनो नागिरदोंमोन आं थाङा नङा हजों नोंबावसो फन हरथारसैमोन आं देवला जायोनो आबै देवला जामारो जायो होनदों साननै ना सानथाम जायो एसे साननै सानथामल' गोदाव होनांसिगोनलै है देवलां गिदिर गिदिर जाबाय होनबालाय माइरंआ गैया दां बोरो नालाय माइरंआ गाइस गैथाखायानो माखौ माखौ संनानै जायोलै नालाय सौखिया जा थैला नालाय सौथा नालाय बायबाथाय सेसबावथ' सानै उन्दुजाला जों गोदो आं उन्दैयाव उन्दुफैबा नालाय दासिम दं बे सौखिया होबाय होबाय नैबाव आबौ उन्दुयोमोन नालाय सौखिया जाथायखाला नै आबौ उन्दुयोमोन आरो जाथायला न'आनो बाथामाथ' थिग दंजोबो बाथामा दिनै जोंना आबैया एमाव माबागासिनो मोनसेयाव बेसेबांलै बियो मोनसेयाव थाइनैल' एफाराब खस्थ' देनानै थाइनैल'बा 10 थाखायाव 6था होयो बेजोंनो माइरं बायसिना जायो दाब्ला आरो फै बोरै फैदों आरो खस्थ' आबौआ बाव उन्दुयोना देवलाव उन्दुफैनो मोनबानो जाबायलै बाव एफाराब खस्थ' आबैया नै गाइस एमाव देनानैसो फानो आरोना लोगोफोर माइरं जायो एमाव देनानैसो रावनिफ्रायबो अनसुंथाइ मोना एमाव देनानैसो फाननानै माइरं बायनानै जायो आरोना लोगोफोर दाब्लाया नै जों दा दाब्ला जाजों फैदों हो लागाय